गिबियावनो फैगौ गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ आसामनि बिटिआरनि आरो बुहुमनि बर' फिसाफोरनो बावहरनाय जाबाय। गोदान बोसोराव बयबो सुख गोजोनजों संसार जानो हाथों, अबंलावरिया बयखौबो अनथों, बयनिबो न'खराव गोजोना फैथों आरो जौगासारनाया फैथों, बेखौनो अबंलावरिनि खाथियाव जों बिटिआर सरकार हिसाबै आर'ज गाबो। आरो दिनै सनितपुर जिल्ला एबसुनि जथुम्मायाव जों बाहागो लादों आरो बे जथुम्मायाव रायजो राजाफ्रा लोब लोब बाहागो लाफैदों। आङो सनितपुर जिल्लानि रायजो राजाफोरखौ दिनै साबायखर बावदों। गोलाव सम बर' हारिनि सोमावसारनायाव बायदिसिना थासारिखौबो सौसिनानै सनितपुरनि रायजो राजाया बाहागो लाबोदों आरो बिनि थाखायनो दिनै बिटिआर गोरोबथा जानो हादों। सनितपुर ओनसोलनि सनितपुर जिल्लानि मुंख्लंफोरखौ आङो दिनै मान बावदों आरो बेजों लोगोसे जायफोरा खस्थ' मोननांबाय, न' बां सावजाबाय, बिथांमोननिसिमबो आङो दुखु मोननाय फोरमायदों। नैबे समा बर' हारिनि जौगानायनि सम। दा बेनिखायनो सनितपुर बिश्वनाथ जिल्लानि गामि सोसननांगौ, बे ओनसोलनि फरेस्टनि हा पाट्टा मोननांगौ, लामा सामा जानांगौ, स्कुल जानांगौ, बे गासैबो जेंनाखौ लानानै जों बिटिआर सरकाराबो बेयाव गोख्रों खामानि मावगोन। आरो बेजों लोगोसे दिनै कमिसन दादों। बे कमिसना कर'ना भाइरासनि थाखाय नांगौ समाव खामानि मावनो हायाखै आरो दायो बे कमिसना खामानि मावबाय आरो बेवहाय एबसुनिनो सासे लेङाइ आफादगिरि जयन्त बसुमतारिया मेम्बार हिसाबै दङ आरो बे हिसाबै बिथांनि दैदेननायावनो माखासे खामानिया सोलिगासिनो दङ। आंहा फोथायनाय दङ जे बे ओनसोला जेरैखि जाया बिटिआरआव हाबनो हागोन फैबाय थानाय समाव आरो बे ओनसोलनि सोरगिदिं जौगानायखौ जोङो एनसियर खालामनो हागोन आरो बे ओनसोलनि बायदिसिना जेंना जेंसिफोरखौ नायनो थाखाय बिटिआर गभर्नमेन्टनि फारसेनिफ्राय जोङो बिटिआर गभर्नमेन्टआ बे ओनसोल सनितपुरजों नांजाबनाय जोंनि जि रौता समष्टि बिनि जोंनि सासे देरहानानै फैनाय MCLA बिथां निलत सरगियारिखौ आङो अफिसियेलि दायित्व होदों आरो बिथाङानो फैबाय थानाय समाव सनितपुर जिल्लानि बायदिसिना जेंनाफोरखौ बिटिआर गभर्नमेन्टनि जानानै नायलांगोन। सनितपुर जिल्ला एबसुनि 48थि जे बोसोरारि जथुम्मा, बे जथुम्मायाव बाहागो लानायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बे ओनसोलनि रायजो राजानि जिखिनि जेंना जेंसि दङ, बे जेंना जेंसिया फैबाय थानाय समाव जाहाथे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों मावफुंजायो। आसाम सरकार, भारत सरकारजों जिखिनि जोङो सावरायनानै हाबा मावनो गोनां दङ, बे हाबाफोरखौ जोङो मावलांगोन। बेयाव गुबैयै मोनथाम जेंनाया जोंनि मोखाङाव जेब्लाबो नुजाथिबाय थायो। बे जेंनाफ्रानो जाबाय जे बे ओनसोलखौ बिटिआरनि सिमायाव जोङो सोसननानै लानांगौ, सनितपुर बिश्वनाथ, आरो गुबुन मोनसेया जाबाय बे ओनसोलाव फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों हानि लेन्ड राइटखौ होनांगौ। गुबुन मोनसेया जाबाय बेयाव पन्सायती राज बेबस्था गैया, बिनि लामा दालां स्कुल कलेज दिनै प्रभिन्सियेलाइज जायाखै। बेयाव जिहेतु फरेस्ट एरिया हिसाबै दाबो बिथांमोना सरकारा बेखौ हमनानै दोनदों। फरेस्ट राइट एक्ट बिल पास जानायनि उनावबो बिनि अधिकारखौ मावफुंनानै होआखै। दा बेखायनो बे मोनथाम जेंनाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो आरो खोब गोख्रै समनि गेजेराव बे फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों हानि पट्टा बा अधिकार होनाय बा पन्सायती राज दानाय आरो गुबुन फारसेथिं बिटिआरआव कमिसननि गेजेरजों PP बार्मा कमिसननि गेजेरजों सोसननाय बे खामानिया जागोन आरो बे सोलिगासिनो दङ। आरो रायजो राजानिसिम जोङो बेखौनो स्पष्ट जों बुंनो नागिरो जे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बे ओनसोलाव जिखिनि जौगानायनि हाबाफारि, बे ओनसोलनि अधिकार मोनथायनि जि हाबाफारि, गासैबो हाबाफारिफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो मावफुंगोन आरो बे बेलायाव जों मालाबाबो जिरायनानै थानाय नङा। सरकारजों सावरायनानै, सरकारखौ नारसिननानै आरो सरकारनो जोङो मेम'रेन्डाम होनानै जिखिनि हाबाफारिफोरखौ मावनांगौ, टेबोलाव डिसकास खालामनांगौ। सनितपुर बिश्वनाथ ओनसोलनि बा बाटासिपुर बेलस्रि ओनसोलनि रायजो राजानि जिखिनि गांनाय उखैनाय, बिथांमोना दुखु खस्थ' सातजालायाव गोलैनानै दङ। मोजां लामा गैया, मोजां दै लोंनाय बेबस्था गैया, कारेन्टनि बेबस्था गैया, हस्पिटालनि बेबस्था गैया, बेयाव नोङो IOI न' मोना, जब कार्डनि बेबस्था गैया, बेयाव नोङो माने जिखिनि ग्रासरुट लेभेलनि भारत सरकारनि जौगानायनि हाबाफारिफोर दङ, आसाम सरकारनि खुनु बेबस्थायानो बेयाव गैया। दा बेखायनो सोरबा मन्त्रि MLA होनो होनना बुंबाबो बेयाव माखासे माने परिबेसनि थाखाय बेयाव होनो हानाय थासारि जायाखै। थांनाय समाव बर'निनो मन्त्रि दङमोन, फरेस्ट मिनिस्टार, WPT मिनिस्टार, आरो बे फरेस्ट आरो WPT मिनिस्टार BPFनि मन्थ्रिफ्रा दिनैबो सरकाराव दङ आरो बे ओनसोलाव हानि अधिकारखौ होनांगौनि थाखाय बिथांमोना खेबले खेबले फैदों, खिन्थु बिथांमोना जेंना सुस्रांनायनि थाखाय हाबा मावाखै आरो जायनि थाखाय दिनै बे ओनसोलनि जेंनाया दिनै गोथां जानानै थाबाय। दा बेखायनो बिथांमोना बे ओनसोलखौ लानानै बिसासघातक खालामदों होननानै आं बुंनो सानो। आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा, बिटिआर सरकार, आसाम सरकार, भारत सरकार जोङो ज' लोगो नांनानै बे
ओनसोलनि गासैबो नुजाथिनाय जेंना जेंसिखौ पर्यायक्रमे समाधान खालामनायनि गेजेरजों रायजो राजानि जौगानायनि थाखाय जाहाथे मोनसे जोङो सुस्थ' परिबेस दानानै होनो हायो, गोजोन मोनसे परिबेस जों दानानै होनो हायो, जौगानायनि ओनसोल हिसाबै गायसननो हायो, बेखौनो जोङो मिजिंथियो आरो बेनि थाखाय जों जेब्लाबो हाबा मावगोन। गोजोन्थों।